हेलो लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ विदाउट स्क्रिप्ट फुल नायबानो जाबाय। दिनै इउपिपिएल सरकार एबा प्रमद बर' दैदेननाय सरकारनि सायाव डिसकास खालामगोन। अलमस्ट 3 years रानिं जालांबाय, बिथांमोना रायजोफोरनो जेबो होनो हायाखै। रायजोफ्रा दिनैनि दिनाव खुद्रि सारदों, दुखु मोनदों। गोबां रायजो राजाफ्रा आंनाव नन स्टप फन खालामो। इउपिपिएल सरकारखौ जोङो मोजां मोनदोंमोन, सापर्ट खालामदोंमोन, सोलायनाय नांगौ होननानै जोंबो सोलायनाय जागोन होननानै सानदोंमोन, बिनिखायनो जोङो सापर्ट खालामदोंमोन। नाथाय डे बाय डे फैयै फैयै जों नुनो मोनबाय इउपिपिएल सरकारा ओरैबायदि सरकार होननानै दिनैनि दिनाव इउपिपिएलनि जेसेबां सापर्टार्सफोर दंमोन बिथांमोना दिनैनि दिनाव बुंदों। मानो बुंनो गोनां जाखो? आरो थैलाय उजिलाय इउपिपिएलनो भट होला होननानै बिथांमोना प्रमिस लाबाय, समायखिरा, जायनि थाखाय दिनै दुखु मोनदों। बिथांमोना बुङो, इउपिपिएलनि नेताफ्रा, दैदेनगिरिफ्रा बुङो, सरकारनावबो मोनसे लिमिटेसन थायोनो। माने डिउरिं द इलेक्शन केम्पिं जेसेबां माने गिदिर गिदिर इन्सुरेन्स होदोंमोन, पावाराव फैनाय लोगो लोगो एनि हाउ रायजोफोरनि जि गांनाय उखैनाय, जि दुखु खस्थ, एभ्रिथिं बियो उइथिन 5 yearsनि गेजेराव फुलफिलमेन्ट जाजोबगोन होननानै बिथांमोना गोबां प्रतिश्रुति होदोंमोन। नाथाय दिनै रायजो राजाफ्रा नेयै दिनै मोनसेबो बिथांमोननि जि माने प्रतिश्रुति होनाय, जि कमिटमेन्ट होनाय, बे दिनैनि दिनाव रायजो राजाफ्रा मोननो हायाखै। स' बिनिखायनो रायजो राजाफ्रा कनसियास जानाया मोजां। आरो बिथांमोना मानि थाखाय लिमिटेसन दं, सरकारनावबो मोनसे लिमिट थायो होननानै बिथांमोना बुंदों। जुदि नोंथांमोना होनो हायाब्ला मानोथो इसिबां गिदिर गिदिर खोथा बुङामोन? पाब्लिक प्लेसाव थांनानै मानोथो इसिबां दुगा खोथा, मानोथो इसिबां फ्राउदि खोथाखौ नोंथांमोना पाब्लिकफोरजों मानो डिसकास खालामखैयामोन? पाब्लिक रिप्रेजेन्टेटिभ लायै नोंथांमोना गामि ओनसोलाव थांनानै मानोथो रायजो राजाफोरखौ दंफां दाननानै जाग्रा, बन नारनानै जाग्रा बिथांमोनखौ मानोथो थगायनांगौ जाखो? खनसेल' थगायनो हायो, बिनि बारा थगायनो हाया। आरो मोनसे खोथाया रोखाबाव, रायजोफोर माने जेसेबां इउपिपिएलनि गोदान न' लुदों, माने जि न' माने माबा डेट मिन्स गोदान गथ'फोरखौ लाबोयै इउपिपिएलनि दैदेनगिरि एबा प्रमदफोरा दोनफैदों। गोबां माने मोजां खोथा बुंनानै बिथांमोनखौ एप्रच खालामनानै माने लाबोदों, इउपिपिएल पार्टियाव दोनफैदों। सोरबा गावजों गावनो दावराव जालायबाय, अबेबा जायगायाव गावजों गावनो बुलायलायबाय, गावजों गावनो स्किमनि दावराव। आरो इउपिपिएलनि जेसेबां अफिसफोर दं, जि गोदान अफिस खुलिदोंमोन, अबेबा अफिस गोदान खुलिनायनि थालायानो लक जाबाय। माइरं होनो हाला, थाखा फैसा होनो हाला, कारेन्ट बिल होनो हाला, हानि भारा होनो हाला। बेबायदियाव मारैथो इउपिपिएलनि माबाया थाबावनांगौ जाखो? दादागिरियाथ' गैखाला इउपिपिएलना, बोरै थाबावगोन? इउपिपिएलनि जि आय बियो गैला। फैयै फैनानै ग्रेजुवेलि जोबनायनि लामायाव दिनै थुंगेफैबाय। जायनि थाखाय गोदान पार्टि अफिस, गोदान इउपिपिएलनि खुलिनायनिफ्राय दिनै गथ'फ्रा दिनै खारदों। मानो खारखो? माइरं बोथिसेखौनो बाखि बायनानै जानांगौनो, सोरनोबा बिल होनो हाया। बेफोर मा? होदो रायजो राजाफोरनो जिबायदि कमिटमेन्ट होदों, मावनानै होदो। मानोथो खारजाजोबखो? गोदान पार्टि अफिस लुदों, सोरलां बोरलां जिलांजोब्बाय, जानोनो जेबो फेसिलिटिखौनो जेबो प्रभाइड खालामनानै होनो हाया। अब्लाथ' अभियासलि खारखागोन। नोंसिनि परिबर्तना बेनो नामा? होनो हायाब्लालाय मानोथो दुगा गोदान अफिस मानोथो खुलिनांगौ जाखो? गोबां इनफरमेसन फैदों आंनाव। गोबां इउपिपिएलआव जेसेबां थांदोंमोन, बियो बिपिएफ पार्टियाव जयेन जागोन, बियो सिदा, बे रोखा। आरो बे खोथाया आं बुंनाय नङा। नोंथांमोना ओंखायनो इलेक्सनखौ दागिलेसै। जेसेबां खामायनो हायो आर्निं खालामनानै लाखादो। आफ्टार 2 yearsनि उनाव नोंथांमोना जिन्दिगिबो
नोंसोर देरहाला जायनि थाखाय नोंथांमोना रायजो राजाफोरखौ थगायदों बे मोनसे फाग्ला मोनसे खोथा नामा बियो न'खर न'खर साख्रि होगोन अबाव नुखो नोंसोरो सेन्ट्रेल सरकार स्टेट सरकारानो बेबायदि साख्रि होनो हाया वान भट वान जब बे मोनसे खोथा नामा दिस इज नट इजि प्रमद बर' नोंथाङा लाजिनांगौ उइदाउट थिंकिं उइदाउट एनि अबजारभेसन खोथाखौ बुंनाया दिनैनि दिनाव नोंथाङानो गावनो माने माइनास जागासिनो दङ आरो मोनसे खोथाया रोखा प्रमद बर'आ रायजोफोर 11 बोसोर थगायदों बर' रायजो राजाफोरखौ गावहाथ' गाव मुभमेन्ट खालामनाय टाइमाव बास खर'आव गाखोनानै डिभाइड आसाम 50-50 ओरै 50 ओरै 50 बिथांमोना खर'खौ सिनजानानै लान्था हजानानै बड'लेण्ड मुभमेन्ट खालामदोंमोन दिनै बेबायदि सुप्रिम सेक्रिफाइस खालामग्रा नेतानि जि खोथा बुंनाय मोनसेबो लाजाया मिनिंलेस मोनसेबो खोथाया फ्रुइटफुल नङा मोनसेबो खोथाया ट्रुथफुलनेस नङा अब्ला बिथांखौ माबोरै ट्रास्ट खालामगोन जोंनि गोरिब गुन्द्राफ्रा माबोरै बिलिभ खालामगोन दिनै गोबां जोंनि गामि ओनसोलाव थानाय गोरिब गुन्द्रायानो जा एबा थाखा फैसा गोनां सुबुङानो जाया मानो गोबां मिजिं सिमां लानानै इउपिपिएलखौ सापर्ट खालामदोंमोन नाथाय दिनै ग्रेजुवेलि नुनो मोनबाय गासिबो थगायजोबनाय आरो ससियेल मिडियायाव बिथांमोना इउपिपिएलनि जेसेबां नेताफोर दं फ्रिकुवेन्टलि ससियेल मिडियायाव गिदिर गिदिर खोथा बुङो मोनसेबो खामानिया दिनैसिमबो थिल टुडे जों जानायखौ नुनो मोनाखै जायनि थाखाय फैबाय थानाय समावसो आफ्टार 2 इयार्सनि उनावसो प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल सरकारा बिनि फिथाइखौ मोनजागोन एबा रिएक्सनखौ मोनगोन होननानै रायजो राजाफ्रा नेगासिनो दङ आरो बिटिसिनि जि पावार एन्ड फांसन बेखौ डेस्ट्रय खालामनायनि थाखाय दिनै गामि ओनसोलनि रायजो राजाफ्रा गोबां दुखु मोनखांदों प्रमद बर'खौ जोलैनि हांगार होननानै बुंदों बिदिब्ला प्रमद बर'आ गाव राजा जानो गाव बिटिसिनि CM जानो थाखायसो बड'लेण्ड मुभमेन्टखौ खालामदोंमोन नामा होननानै रायजो राजाफ्रा दिनै कुइसन खालामदों बिदिब्लाथ' हाग्रामायानो मोजांमोन नैबेबायदि मोनसे डिसकासना गामि ओनसोलाव सोलिगासिनो दङ दिनै रायजोफ्रा बुजिदों सोर मोजां सोर गाज्रि बबे लामाजों थाङोब्ला मोजां जागोन आरो प्रमद बर'आ जि बिटिसिनि पावार एन्ड फांसनखौ लाङाखै होननानै बिथाङा बुंदों मनिटरिं खालामनोसो होदों होननानै बिथाङा बुंदों जुदि दम दङब्ला जुदि लाङाखैब्ला रायजो राजाफोरनो खोन्थाना होदोब्रा ससियेल मिडियायाव सार्कुलेट खालामदो रिटेन डकुमेन्टखौ श' खालामदो लांमारदोंना लांमाराखै जोंनि बिटिसिनि मोनखानाय पावार एन्ड फांसना डिस्ट्राक्सन जामारदोंना जामाराखै रायजो राजाफोरनो बेखौ गुवारै फोरमायनानै होदो एक्सप्लेनेसन खालामनानै होदो अब्लासो क्लियार जागोन ना रायजोफ्रा दिनैनि दिनाव कनफिउसाव दङ सोरनि खोथाया सैथो सोरनि खोथाया असैथो बेखौ रायजोफ्रा दिनै एनालाइसिस खालामगासिनो दङ अबजारभेसन खालामगासिनो दङ ओंखायनो बे भिडिअनि गेजेरजों आं रायजो राजाफोरखौ काइन्डलि अननानै आं आपिल खालामनो बेखौनो लुबैयो जों बयबो खौसेयै खामानि मावनांगौ मुसुएलि फैबाय थानाय समाव आरो नोंथांमोना सांग्रां जा कनसियास जा इउपिपिएलनि गोदै गोदै लेक्सार होनायाव गोजावनो नाङा लोगोफोर थेंक इउ स' माच